लक्ष्मणमोननावथ' ओरैनो जेबो प्रब्लेमथ' नङा। आंथ' थानो सुखुगोन बायदि, नाथाय दा बे लक्ष्मणनि बिमायासो मा बुंफैलायोलै आरो। जेखियानो बुङाथों मानो लक्ष्मण बिमाया दालाय माथोबाव जोंलाय हाबायानो जाबाय। आंनि गोदान लाइफ फाइनालि थुनथुलि। जेरैबायदि सानदों बेफोरबायदि जाजोबालै थुनथुलि थेवबो। सिगाङावबो सानजों बेफोरबायदिनो थांबाय आरो दा लक्ष्मणजोंबो। अब्लाबो लक्ष्मणजों बेटारसिन जागोन बायदि मोनदां लाइफखौ। बेखायनोथ' लक्ष्मणजों फैदों। सिगांनि लाइफआ गाज्रि जाबा थरिना सेकेन्ड लाइफआबो गाज्रि जागोन। मोजांखौनो आसा खालामो दे आङो। दायासो सानैनि टेनसन जासिगोनलाय दे मोनथियोबोला। बेसेरा सरि दे आयै। नोंनि खोथाखौनो लाफ्राङा आङो। आंनो फस्थायफिनोबो सानसे। अब्लाबो नों आंखौ निमाहा होदो दे आयै। नोंबोथ' बुंदोंना नोंनि लाइफसै, नों मा खालामो खालामदो नोंनि जिउआव। नोंनि लाइफखौ नोंनो सानदो। नों आंनावनो हगारखाबायमोन नालाय। बेखायनो दिनै आं बेफोरबायदि साननानै फैबाय दे आरो। आगै सोमलाया आंखौ दिनै गावनि बिब'खौनो बेबायदि आखाय होनो हाबाय। आंखौ सोबानो हाबाय। माबोरै नों आगै सोमला एथबां बेबायदि जालांथारबाय। मिलिसा नोंनि खाफालानो जि गाज्रि, जेब्लायबो गाज्रि। दा नुबायना आंनि फंबायानो आंखौ सोबालायनो हानाय गोहो फैबाय। गथ'आ बिमानि लाथारदोंहाय बियो। आं बेसेबां मोजां खालामनो नाजाबाय उन्दैनिफ्रायनो। दाबो गथ'आ बेनो बे आयु लोंग्रासो जाबावबाय। न'आव लोगो लानानै लोगो लायै लोंफैग्रासो जाबावदों। मुगैथाव आखु। आगै सोमला नों बेफोरबायदि जानो समायामोन आंनि फंबाय जानानै। नाथाय नोङो जोंनि इज्जतखौनो लुथिजोबसिगोन। गोदोहायबो आंनि बिमाया आरो दायो बे आगै सोमला आरो बे सोमला बिमा सब एखे। बिसोरो पिंकि दंबावो आरो। आङो मोजांखौनो मोनस्रायासै। मालाबाथ' सानो बिसोर सानै गथ'खौ दोनलानो बेहाय। नाथाय आरो सानफिनलायो आफाया जि अनो थेवबो गाज्रिबाबो। आंबोथ' अनोना अना नङा। माथो खालामनो दसे उन्दुनानैसो थानसां। पापसिफ्रा दानो थांबावनायसो दं आदां। र' आफाल' फैग्रोथोंना। आफा फैसननायाव थांफ्रांबा हामगौ। आंखौसो बिदि रायलायबावदोंना बे गथ'आ। उन्दुनोसो ओंखारमारदो। कलेजनिफ्राय फैनानै एकदम रेस्टखौनो मोनाखै। बिसोरनि रावखौथ' खोनासंनो बाखायो आं। लोंनाय माबा माबि। आङो गान खोनासंनानै उन्दुना थाथ'नोसै दसे। फागोला गोसोआ जाबाय आङो हु नोंखौ नुनानै दिबाना आंनि सना। वाव माथो आरामसे उन्दुलांना गोदो सिमां नुनानै दंलै बिलाय। गोसोआ नोंखौ नुनानै माबा माबि सानफ्लांग्रा जाबाय आङो। ला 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 नोंनि समायना सिमांनि आं जाबाय नोंनि राजा नोंनि महर। मिलिसा नोंनि महराव आं फाग्ला जाबाय। मासे डेन्जार साइज मारलै बियो। आंनो जागोन नोंनि सिमांनि राजा मिलिसा। नाथाय नोंनि सिमाङाव आं बोरै एन्ट्रि मारिबावनोब्रा। दाथ' नों सिमांनि रायजोआवसो दं नङा होमबा आंनि रानि। दिं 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 ला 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 माबा माबि जायोलै गोसोआथ' फागोला आंनाबो ला ला ला। आंनि मिलिसा होद मोजां रायलायनो सानो दाथ' रायगोनसो ना बे। सुन्दुरि नों आंखौ रायबाबो सुन्दुरि नुखायो। नों आंजों नांज्लायबाबो सुन्दुरि नुयो। माबोरै सेटिं जाबावगोनब्रा नोंजोंलाय। नोंनि बेबायदि समायना महराव आं हले गब'बाय। गोसोथ' जायो बेबायदि नोंखौ नायबाय थानो। दसे मा होनदोंखो माथो माबा रायलायनाय बायदि खोनाबाय थाखो। सान्थि गैयालै। ओइ नों बेयाव सैमा। नों आंनि रुमाव बेहाय बेफोरबायदि बोरै फैखो? माबा बुंदों माथो नोङो? गावहा बेफोरबायदिल' नायबाय थानोसै आरो। दे जोंहा गोथाव गोबाब गोदै खोथा रायज्लायनोसै आरो। मिथिबाय आंनि सना। मा होनदों थारैनो नंमारगौ ना? मा नंगौ बेलाय हे? बिमायाथ' आंना पसन्द जाखागोन। नोंखौ पसन्द जाखागोन। नों मा मोनदों होनदों आं नोंखौ? लैजा गैया नोंहो? लैजा गैया आंनि खाथियाव गसंबावनो बेफोरबायदि? नों सासे सिख्लानि रुमाव बोरै हाबनो मोनखो? सोर गोहो होखो? लैजायाथ' माखौ लैजा मोननोब्रा। नोंजों रायज्लायनो सानदों आरोलै दसे।
दुखु मोननांलालै मिलिसा दहाय नोंनि फंबाया बायदि बायदि बुंनायखौ आङो मोजां मोनाखै आंबो जेखियानो जाके दाउट नङाबा दा मानसि लिंहरना नोंखौ दामोगोन आङो ओंखारलां आरो ओंखारबावाखै नों बिदि सोङा हसिया बेवहाय आंनि रुमाव हाबफैदों नों गोसोआथ' जायो आंना नोंनि गोसोनि दरजायावसो हाबनो ओइ नोंनि गोसोनि दरजायाव हाबनो मानसिया लाजि मोनथारालै र' खेबसे थाव सोबाना होबा लाइनाव फैगोन नोङो बेबायदि नङालै मिलिसा आं रायज्लायनो फैनायखौ नों बार गाज्रि मोनो आरो नोंखौ सरि बुंनो फैदोंलै आङो जायखिजाया नों आंखौबो गाज्रि मोनफागोन ना सोमलाया बेना बिदिनोसै मालाबा बुजियाना रायलायनो थाखाय नों गाबज्रि हरनाय बिदि हाबफैनो नङाबाथ' जोनानै थांफागोन आं ओंखारलां गोख्रै ओंखारलां नों पापि आया नों माखौ गाज्रि मोनखोब्रा दै जाम्बि आं नोंखौ रायज्लायनोसो फैदों होनखाबायना दे होमबालाय रायज्लायनो ना मानो नों बायदि फाल्थुगाथ' आंनि फंबायखौ फाल्थुक बानायफाबायना गाज्रि मोनालै मिलिसा गाज्रि मोना रा नायलाय आं रायलायबावगौमोन नोंजों बाला होखारहरबायसैलै आंखौ दै आया नुदों माबायदि फाल्थुगा आंनि रुमाव हाबफैदो बेबा मा खालामगौमोन र' आबा फैबा दा खिन्थागोन आङो मासे फापि मानसिजों लोगो जायो होमबा बे आगैयाबो बेखौ गथ'आ जालालै इयो आयु फैनो लेट जाबोलायबायहाय आङो माथो खालामनो थाङाबाबो गाज्रि मोनो हाबा माबा माबि जानायफोरावनो फैया न'नि मानसियानो होनलायलाङो थांबाय आं दाना माथो खालामबावनो सोलाबलायाबो थांबाबो लोगो मोनलायलायो नालाय सोरखौबा लेट जाबोयो नै आबा लक्ष्मण ओमफ्राय आं नोंखौ बेसेबांदि सोंदोंमोन सिख्ला मोजां दं हासार थुनथु नों माने खानि थुमब्रे नों बेयाव औ आङो बेयाव गोदोनायाव बिबार माला महरा हिन्जाव गोदान ओं हिन्जाव गोदान जेरै नों नुदों बेबायदिनो आरो नाथाय नों बेवहाय बोरै बेयाव जोंनाव बोरै आं बुंदों नों जोंहानाव बोरै सफैखो आबा लक्ष्मण नानि दैजि जेबो नङा दे आयै बांद्राय नों गिनांगौ गैया दे एसेबां नोङो शक जानो नाङा आरो आं शक जानाङा आं बिहुस जासिगोन बिहुस आरो नों आंखौ मानो आयै गाबज्रिदों मानो आयै गाबज्रिदों आयै नालाय नों आयै जाबाय नालाय आयै गाबज्रिबाय लक्ष्मणनिफ्राय आंनिफ्राय आं बेयाव फैबाय नालाय बोरो आबा लक्ष्मणा बोरो नों बोरै बेबायदि फैनो मोनखो सोरनि पारमिसन लाना फैखो नों आं सिमांथ' नुवाखै नों जोंहानाव माबोरै फैनो हाथावगौ बिदिथ' जानो हाया नङा सिमांसो खोमादां आङो मेंना फैना बोरैबा जाबायदां ओंखायनो जानला मानला सानलाबायग्राखौ नुफ्लांदों आयै बे सिमां नङा मोगथांसो आं नंगौ नोंसिनाव फैदों बे सैथो नोङो सिमां नुवाखै आयै मोगथांखौनो नुदों आयौ सिमां नङा असम्भब बियो जानोनो हाथावा असम्भब नङा आयै सैथो बे सैथोमार आं नोंसानाव फैबाय आरो नों गाज्रि मोननाङा लक्ष्मणा आंखौ लाबोबाय मा लक्ष्मणा नोंखौ लाबोबाय माला माबोरै आरो मानो नोंखौ मानो लाबोनांगौ औ आं नोंनि बिहामजो नों आंनि आइ बिखुनजो जाबाय आयै लक्ष्मणा आंखौ हाबा खालामना लाबोबाय मा बिहामजो लाबोबाय आबाया आयु गसाइ गैला गोथां थैसिगोन आं आयौ हाबाब आइयानोथ' मा बिहुस जाखो ना माखो मा जाबावगोन दा आयै लक्ष्मण नायनाय आइया मा जाखो गोग्लैबायसो माथो आया बेनोथ' थुनथुलि मालाबा समाव बियो हरखाबै जानाय जाथायफोरखौ सैज्य हाया बिदि जाब्रबो आरोना मा दानालाय मा खालाम देलाय थांदै दै सारसिना हो आइनो आयै मा जाखो नोङो आयै मा जानो बिहुस जादों जाम्बा बिहुस आयै आयै सिखारलाय मा जाखो नोङो टेनसन लानाङा मा जादों नों बेफोरखौ बारा साननाङा आयै सिखार बुरिया उथि आयै उथि दै एसे लायदोलै थुनथुलि लायनि मा आबौ जायख्लङा नोंखौ हाबा खालामनानै लाबोबाय नों माने हाबा जाबाय आबौ जायख्लंजों ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि मोनदों नामा गोसो जाबानो आं हाबा जानानै फैबाय हिन्जाव लानानै फैबाय होननो नों बोरै जायख्लंजों बेबायदि हाबा जाब्रबखो माला जोंथ' मिथियाखै मिथिस्लाबासै आयै जोंबो माला गोसो मिलायनानै जों हाबा जाखो जोंखौ निमाहा होदो निमाहा जों बोरै निमाहा होनो बेफोरबायदिलाय आयौ इमिया मिथिबा खम दुखु मोनसिगोन नङा होनलाय सोरां बिहामजोआसो फैबावबाय जुरि बेथ' मोजांसो जाबाय बायदि मोनबायमोनलां इमिया हेल्प जागोन ना मा होननाय जादों बेलाय सोरां मा होननाय जादों बेलाय मा होननाय जादों नोंसोर मा सानदोंथ' मा सानदों
이제 라이나 होनांगौहाय आयौ नों थांफिन जानाय नङा बेबायदि हाब बोरैथो थांफिनबावनोसै हाबायानो जाबायबा हनै नङाहाय आयै बिब्दि जाया खामायनि दामानि गैया बोरै जागोन दे जोंहा सायख्लं बाबुआ मालाय खामला मावनाबाबो जागोनलै जुरि ना माथो ना बिहामजो महरा गोसोमबालाय मा गोसोफोरा मोजां जाबानो जाबाय दे बिहामजोना जायो आफा खामला मावनाबाबो जानो हानाया हाखागोन आङो जेबो नङा माथो खालामबावनो हाबायानो जाबाय नालाय जायो नै जायोनो खामला मावनाबाबो जागोननो मालाय मा होननाय जादों नोंना सोरां हा मा बुंबाय दं नोङो जेखौ बुंनांगौ बेखौथ' बुङा खामला मावना जानोनो ओइ गथ' औ माबा मा होननाय जादों हा खामला मावना बोरै जागोन नोंसोरलाय रोङाफ्रा माबा खामानि दामानि उदाया हा खामला मावनानै जानो होनबानो जानो हागोन नामा एसेबां गोरलै नङा गथ' रायजो जानाया मिथिबाय इमिखौ लेंनो थांनाया मानो दाबो फैयासै बे सायख्लङा गथ'आ लाना फैबा फैनानै नोंसोर रावबो जोंखौ रागा जोंनांला आयै आफा आबै जोङो मिलि जुलि थागोन ना